गिबियावनो मुंख्लं जोहोलावजोनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थानो हायो बेखौ जों गसाइनि सेराव आरज गाबग्रोबाय। लोगोसे गासै बर' रायजो राजानिसिम जों बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि जानानै खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै जों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि सागानगिरि दिनैनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' लोगोसे बिथांनि सिस्टेमजों नांजाबफानानै थाफानो हानाय जोंनि बिटिआरनि सागानगिरि रनजित बर' आरो गोबिन्द बसुमतारी बिथांमोननि खुगाजों दिनै मिरु आरो आसाम गभर्नमेन्टजों लोगोसे दिनै बिटिआर जा गोजोन गोरोबथा खालामबाय आरो बिथांमोना रादाय होनाय बायदियै दिनै बेसेबां खामानिफोरखौ बिथांमोना मावफुंनो हादों बेखौ जों मोनथिनो लुबैदों। आरो जों सानो जितु बर' रायजो राजानि थैथां नांथाबनायजों लोगोसे जोंनि 6,000 मुंख्लंनि जिउमानि सोलाय जुदि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मिरु आरो स्टेट गभर्नमेन्टआ जुदि खालामनो हामारदोंब्ला जों मुंख्लं नखरारि आफादाबो बा मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोराबो दा बिथांमोना होनाय गोरोबथानि रादाय बिखौ मावफुंजादोंना जायाखै बिखौ मोनथिनो हानाय जोंहाबो मोन्थाय दङ। ओंखायनो जों बिथांमोनखौ सोंनो लुबैदों, सेथियाव जों मोनथिनो लुबैयो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मिरु आरो आसाम सोरखारा रादाय होनाय बायदि दा एमअइउआव जा दङ बिनि मोनबेसे दफाया दिनैसिम बे 2 खावसे बोसोराव मावफुंजाबाय आरो मोनबेसे दफाया दिनै मावनो लाजाबाय आरो मोनबेसे दफाया दिनै मावफुंजानो बाखि आद्रा दंबावो बिखौ आरो आद्रा दंबावोब्ला बिखौ माब्लानि गेजेराव मावफुंनायनि थिरांथा लादों बिखौ जों फोसावनानै होयो। दिनै जों मिडियानि गेजेरजोंनो मुंख्लं नखरनि जानानै दुखु जों रायजो राजानिसिम फोरमायनांगोन। हारिनि थाखाय जोंनि जा आब' आरो बिनानावमोना गावनि फिसायखौ बावसोमनानै खाफालनि सिख्ला बैसोआवनो खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै जाफोर दुखु दाहा लानो गोनां जादों बिनिख्रुइबो बांसिन दुखु दाहाखौ जोंनि बे आसाम सोरखार आरो आसाम सोरखारखौ मोजां मोनग्रा खायफोर दैदेनगिरि बिथांमोनासो जोंनो होदों। माबायदि होनोब्ला जों बेखौ बुंनांगोन जे थांनाय 2017-18 बर्षआवनो आसामा मोनसे फोसावदोंमोन जे अखम आन्दलननि मुंख्लं आरो बिटिसि एकर्डसिम जाय बर' आन्दलनाव मुंख्लं जादों बिथांमोन साफ्रोमनिबो नखराव 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोना बयखौबो जोंखौ सिरियाव गसंनो बिथोन होदोंमोन बा खावलायदोंमोन। बेबायदिनो जोंनि बड'लेण्ड मुंख्लंफोराबो बे सिरियाव गसंनानै जों 5 लाखनि थाखाय आखाइ हाजावदोंमोन। नाथाय बिथांमोना गावसोरनि हारिनि मानसिफोरनि मुंख्लंनो 5 लाखखौ होनानै जोंनि बर' मुंख्लंफोरनि गेजेराव सानैसोनो होनानै बाखिफोरखौ आखाइ हाजावनानै दोननानै जोंनि बे मुंख्लंफोरखौ अपमान खालामनायनि लोगोसे जोंनि बे मुंख्लं नखरखौ गोबां दुखु होदों। बेनि लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि बे 8.4 दफायाव जिहेतु मख'नाय बे बिटिआर एकर्डसिम जाय जोंनि जोहोलावजोआ हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमबाय बिथांमोननि नखरनि थाखाय 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन होननानै दा फिन फोसावनानै जोंखौ बे मुंख्लंनि सारियाव सिरियै गसंनो होबाय। बिनि गेजेराव दिनै 2 खावसे बोसोराव बिथांमोना जोंनि 6,000 मुंख्लंनि भितराव 40 नखरनो बिथांमोना बे 5 लाख रांखौ होनानै बिनि गेजेरावनो गुबुन हारिनि मुंख्लंफोरखौ जोंनि सिगाङाव सिरियै होफैनानै बिथांमोन जोंनि सिगाङावनो 5 लाखै रानोबाय। खिन्थु जोंनि दिनैनि मुंख्लंफोरा दिनै आखाइ हाजावनाय बेबायदिनो थाबाय थानो गोनां जादों। दिनैसिम बिथांमोना जोंनो होआखै आरो जुदि बिथांमोना बे रांखौ होनो हायामोनब्ला बयनोबो होआमोनबा बेयाव बुंनांगौ गैयामोन। नाथाय बिथांमोना सानैसोनो होनानै सानैसोखौ बे लाइनाव दोननाया माने जोंखौ लाजि फोनांनाय जादों। दा ओरैबायदि मोन्दों जोंनि आब' बिथांमोना ओरैबायदि दुखु फोरमायदों आरो जों ओरैबायदि दुखु मोन्दों जे जोंनि मुंख्लंनि थाखायसो जों माबा मोनसे जाहाथे भिक्षा मागिदों। दा भिक्षा मागिनो थाखायसो जों जेनेबा मुंख्लं जाहोदों जोंखौ बे सिरियाव फज'नानै दोनदों। दा ओंखायनो आं बेखौ सोंखारिदों आसाम सोरखारा जिबायदि जोंखौ मुंख्लंफोरखौ दिनै लाजि फोनांबाय थादों बेखौ सोंखारिथावना। लोगोसे जों बेयाव अकल आसाम सोरखारा नङा जों MLA जायफोर दङ बिथांमोनखौबो जों बुंगोन बिथांमोना जे BC-BTC गोरोबथानि गेजेरजों जा जों बर'फोरा पावारखौ मोनदोंमोन बे पावारनि फ्राय मोनजि पावारखौ फिन जोंनि जाय पावारा बिटिआर माबानि सोरखारनि आवथानि बाहेराव दं जाय DCनि आखायाव बिथांमोना होनानै इनडाइरेक्टलि फिन बे पावारफोरखौ जे आसाम सरकारनो हरफिनदों आरो जायनि थाखाय मोननाय जा
पावारमोन मोनथायमोन बिनि थाखायनो फिन बर'फोरा नै आरो बिग्रायफिननो गोनां जानायनि लामायाव फैदों बिनि जाहोनखौ थि खालामना होनांगौ जाहाथे नङाब्ला जोंनि गेजेराव एसे गोनो गोथो सानलायनाय फैबाय थादों बेखौनो जा खोथाखौ जों मोनथिनो लुबैदों बेखौ जेन जोङो 15 साननि गेजेराव मोनथिहोयो आरो जों सानगोन बिटिआर दफानि जा रादायफोर बेखौ मिरु आरो स्टेट गभर्नमेन्टआ जुदि सम बायदियै मावलांदोंब्ला थि बायदियै बिथांमोना मावलांनो हादोंब्ला रायजो राजानि साननाय बायदि जादोंब्ला बेयाव जोंना बुंनांगौ गैया जुदि जोंखौ मुंख्लं न'खरखौ दिनैसिम जाबायदि बिथांमोना थालि होननानै बिगुरखौ जाहोगासिनो दं आसाम सरकारा थिग बेबायदिनो जुदि जोंनि बिटिआराव बिदि खालामनो नागिरदोंब्ला जों दिनै बर' रायजो राजानि लोगोसे बे 6,000 मुंख्लंनि जिउमानि बिहोमाखौ एरैनो थांनायसिम लुबैजायाखै आरो बिनि थाखाय खुद दिनै हाबाफारिखौ लानानै आसाम आरो मिरु सोरखारनि एगेन्स्टआव बेखौ लानानै जों ओंखारनायनि थिरांथाखौ लानो गोनां जादों जुदि बेफोर खोथाखौ जोंनि सिस्टेमाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना जुदि मावफुंनो हायोब्ला बेयाव जोंहा बुंनांगौ गैया जुदि बिथांमोना मावफुंनो हायाब्ला आरो जों जिखौना दिनै बुंदों बे रोखा जुदि जोंनो फोरमायना होआब्ला जों 15 साननि उनाव जुदि जों मोनाब्ला जोङो बेखौ 1 बा 2 दाननि गेजेराव जों खुद दिनै हाबाफारिखौ लानो थाखाय जों बाध्य जागोन बे समावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों दिनै मुंख्लं न'खरनि जानानै दुखु जों रायजो राजानिसिम फोरमायनांगोन हारिनि थाखाय जोंनि जा आब' बिनानाव बिथांमोना गावनि फिसायखौ बावसोमनानै गावनि खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै जेसेबां दुखु मोनदोंमोन बेनिख्रुइबो बांसिन दुखुखौ जोंनि आसाम सोरखारखौ मोजां मोनग्रा खायफोर जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जाबायदि होदों बिनि थाखायसो बांद्राय दुखु मोनदों बेखौ बेयाव जों मोनथिनो लुबैयो बिटिआर गोरोबथानि 10.1 दफायाव मख'नाय मिरु आरो आसाम सोरखारनिफ्राय बोसोरारि 250 कौटि राङै बोसोरथामनि थाखाय 1500 कौटि रां बिटिआर गभर्नमेन्टनिसिम मिरु आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय हरनायनि खोथा बेखौ दिनैसिम हरदोंना हराखै मिरु आरो सेन्ट्रेल सरकारा आरो बेखौ जुदि हरदोंब्ला बेखौ बबे बबे बिथिङाव बाहायनाय जादों बेखौ जाहाथे रोखा खालामनानै होयो थामथियाव दं गोरोबथानि रादाय बेलायाव 9.4 दफायाव मख'नाय एनडिएफबि हानजानि जानानै जाय जोहोलाव बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै दिनै जोबथेसालियाव थाबोनो गोनां जादों बिथांमोननि केसखौ नायफिननानै आसाम आरो सेन्ट्रेल मिरु सोरखारजों सावरायलायनानै जा बिथांमोननि केसखौ बोखारनानै जोबथेसालिनिफ्राय लाबोनायनि जा खोथामोन दा बियो दिनै स्टेट गभर्नमेन्टजों रायलायनाया बेसेबां आगबारिदों दा बेखौ जोंनो रोखा खालामनानै होनांगौ मानोना बिथांमोनाबो दिनै बर' हारिनि थाखाय थाखायसो गावखौ दिनै जोबथेसालियाव थानो गोनां जादों बेसो गोनां 17-18 बर्ष 2017-18नो आसाम सोरखारा गासै आसामनि जायफोर अखम आन्दलन मुंख्लं जादोंमोन आरो बिटिसि एकर्डसिम जायफोरा मुंख्लं जादोंमोन बेबो साफ्रोमबोनि बेयावनो जों एसे बुंलांखादोंमोन दा जों जिथुनिखि बेयाव स्टेटमेन्ट होलांबाय दा बे बेलायाव जों बुंनो नागिरगोन ओंखायनो जों मुंख्लं न'खरारि दाबा आफादखौ दानो गोनां जादों बिसि दानाय समावबो नोंथांमोना नायजागोन जायफ्रानोखि गुबुन हारिजों गाग्लोबनायाव जिउ मुंख्लं जानो गोनां जादों बिथांमोनखौ सरकारनि लिस्टआव लाखिदोंमोन आरो जायफ्रानोखि हारिनि थाखाय गावखौ बर'नि जानानै दावहा नांनानै जिउ होनो गोनां जादोंमोन बिथांमोना लिस्टआव गैयामोन आरो बे एकर्डनि गेजेरजों 1 लाख राङै 1 लाख राङै जायफोर मुंख्लंनि न'खराव होदों जायफ्रानोखि नांथाबना थैदों बिथांमोननि मुंख्लङा मोनाखै आरो बिनि गेजेराव 2 लाखै बै मुंख्लंफोरनो फिन होफिनदोंमोन दा बे 2 लाख रांखौ दालालफोरा हाबनानै 1 लाखखौ बिथांमोना लादों 1 लाखखौ सोरनिबा होलांदों आरो गोबाङानो बे फैसाखौ मोनाखै दा ओंखायनो जों ओरैबायदि जादों जे जोंनि मुंख्लं न'खरफोरा नासयजानानै जायफोरा रोंदों बे लानो हादों जायफोरा रोङाखै बे थालांदों बे अबस्था बे समनिफ्राय जाबोदों बिनिफ्रायनो बिटिसि जिथु एकर्ड जाहैबाय बेयावबो गोबां मुंख्लङा मोनदों गोबां न'खरा मोनाखै सोरबा साकरिबो मोनदों खिन्थु गोबाङानो मोनाखै जायफ्रा नांना लानो रोङाखै दा बेबायदि बेलायावहाय जाहाथे बेफोर मुंख्लङा थालाङा बेखौबो जों लुबैजादों आरो बेनिफ्राय बिटिसि थानाय समायावनो हाग्रामा सरकारा सालायबाय थानाय समायावनो जुदि आसाम सोरखारा दै बुंलांनाय बायदियै बिथांमोना आसु आन्दलननि मुंख्लं आरो बर' आन्दलननि मुंख्लं साफ्रोमनि न'खराव 5 लाख राङै होनायनि खोथामोन
बेखौ सानैसो बर' आन्दलननि मुंख्लंनो होनानै बाखि मुंख्लंफोरखौ नासयनानै दोनदों। बेखौ जों दुखु मोनदों। मुंख्लङा बयबो मुंख्लं जानांगौ, सोरबा मोनदों बयबो मोननांगौ, सोरबा थालांगोन, सोरबा मोनगोन, सोरबा रोंनाया मोनगोन, सोरबा रोङिया थालांगोन, बेबायदिया जानो नाङा। थिग दिनैनि बेलायावबो जाहाथे बे बुस्थुआ जानाङा, जे बिटिआरनिफ्राय जा मोनगोन सोरनोबा होख्ल'गोन, सोरनोबा होआ, सोरबा गावसोरनि आखायाव थाफानाय मानसिनो होगोन। दिनै गोबाङावनो जादों। सोरबा फैनानै बुंफैदोंनो दालालफोरा, सोरनोबा होदों, बायदिसिना होदों, डकुमेन्टस नांगौ, गोदानै नोंथांमोननि नामखौ सोगोन, नोंथांमोननिखौ फैसाखौ जों लाबोनानै फैगोन। बेबायदिनो जानो नाङा। दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ आगोलावनो लिस्टखौ लाखांबाय आरो बिटिसि एकर्डनि आगोलाव जाफोरा मुंख्लं जादों बिथांमोनाथ' लिस्टआवनो दोनखायो, सरकारि लिस्टआवनो दोनखायो। नि गोदानै सोरबा फैनानै मुं थिसननानै आरो बिथांमोननोसो जे फैसाखौ लाबोना होफैगोन, बेखौ जों गनायाखै आरो मोजां मोनाखै। आरो बेबायदि दालालफोरखौ जों गोजानाव थानो खारनाव जों खावलायगोन। मुंख्लं न'खरफ्रा दिनै आलाय-आथानै जानानै दोनखायो आरो फिन जोंखौ बेबायदि थाखा फैसा लाना फैनानै सोरखौबा नासयजानानै सोरखौबा गालांनानै बेबायदि खालामनानै जाहाथे आलाय-आथानि खालामनाङा, सोरखौ थगायनाङा, बेखौनो जों खावलायगोन। नैथियाव जों मोनथिनो लुबैयो, बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मिरु आरो आसाम सोरखारनि रादाय होनाय बायदियै एमअएसआव थानाय माबा खालामदो, एसे दानफिनदो दे।